Facebook Live tai chini awai mong srangsati awai ke news channel lokno tai chini ko borok je news channel tongnai borok jotono sanja kaham जों दिनै अरा आसुकमानि इंगाय हायसे जों फायनाय 12 तारिख आस्था बलो जतो हिमबायदि चिनि बुबाग्रानि नाहारमुंग चिनि बुबाग्रानि जे नाहारमुं थांनायाव जों आस्था बल कुपलुं खलायै गोबांमा नेशनल पार्टी जे बरक खलायमाया आबुनि स्लाइबो चिनि जे तिप्रा मथानि नाहारमुं बुबाग्रानि थानसानि मारिवो चिनि तिप्रा दफारक याब्रि सेलायै गोबां गु बरक खे थांलायके अब हायकेनो ताबुक फायनाय नभेम्बर 12 तारिख 2022 चिनी आस्टाबल ग्राउन्ड चिनी तिप्रा मथानि चाइतक मुंबाई चिनी बुबाग्रानि चाइतक मुंबाई चिनी तिप्रा दफानि थानसानि जे मारिउ याप्रि सेलायनानि बाय जों आस्टाबल 12 तारिख जतन कुथुमलाय दंगो आमबागै आ कुथुम बान्दावो आं एजे दलाय डिस्ट्रिक्टनि युथनि इनचार्ज संगै आं जतन कयनानि मुसुंगो फाइदि थ हिमलायनाय गोबां मजराव जों कक खोनावो जे बरक तुबुदि बा बरक नाहादि आंनि कक कसर मुखाव बहायसि तंनाय जों बरक तलांनाय अबहाया चिनि तिप्रा दफारकसे इ थ जोंसि हिमलायनाय आ खरांसे दिसातों आ फानसे बखाव तनिथों आबनो सां कक कसरनानि मुसुंगो अब चिनि जबा अब बुवाग्रा साइसुनि जबाया अब तिप्रा मथानि जबाया आमबगै अ जबा अंखा चिनि तिप्रा दफानि जबासियाबो आमबगै आ जबावो जों नुया प्रिमा सेलायनाय साबो आनतलांनाय द तंनो आनतलांनि द तंनो आनतलांनि हे थांगिया आबो हायरक ताइ हिलायथों जे जानि जा साइतक मुंबाई जों बुबाग्रानि थानसानि मारिबो ताइ चिनि थिनांनि बागै जे चिनि जबा कतर अबनो जे अ बुबाग्रानि बिसिमतै जों तिप्रा दफार थानसांनि याखै चिनि आजागा मुंसा बताय थांनानि लामा करिखा हायाके जों सालब्रुम न चिनि सातक टेक्ट बिरमान आबताय पाइफलेगला बुबाग्रा स्राय साइतंगो ताइ जों वान सुबनानि नांगो जे गोबांमा ताबुक नेशनल पार्टी रग तंनाय र गुबुनि दफारक निंकै ताबुक पोस्ट पावर नो सेकलायनानि जरा पॉलिटिक्स बरक अब हायके नो खायो पोस्ट माननानि बागै पावर माननानि बागै फिया चिनि तिप्रा दफारक निंकै ताबुक अ जराया चिनि पोस्ट माननानि बागै पावर माननानि बागै नेता कतर निजा सिनिजाकनानि आ जराया नेता सिनिजाकनानि किसा फोकासो फाइनानि बा किसा एडभार्टाइजमेन्ट माननानि ओंखाय आजागाव चिनि सगां बुइसे सगां थांगै फटो बुजागै माननानि आ जराया ताबुक चिनि जरा ngakai चिनि अधिकार न तयै चिनि मानथाय सकथाय न तयै चिनि हाव तंतै जोंनो जे सातक टेक्ट बिरमानो खिगलाय जागै दंमानि आ बिरमानि याकनि काकनानि जबासि चिनि अ दंनानि जराया अ जराव जों खरकसा खेगलायनानि जराया अ जरा अंखा चिनि बुबाग्रानो लगिरिनानि जे बुबाग्रानो जों तांगि लगिरिनाय आबोनो काइसारि जन दङ जे बुबाग्रा बिनि तंथक साथक बिनि नक हुक काहाम न खिबिउइ सातुं हिनलिया वाति हिनलिया पान्ति हिनलिया आबा हायखैबो बिनि तंथक साथक बिनि मेहेल न याकावै अद्दफानि बागै ब संसार गोनाङै गुरि दंमानि जरा अ हानो माया नांगै अद्दफानो माया नांगै मकलनि मुक्तै सबरै ब नंखरि दंमानि जरा चिनि तिप्रा दफारनि बताबु जरा बेलायखेनो नांगौ गुजे चिनि बुबाग्रानि आ मुक्तै नहुनानि चिनि बिसिङाव जों बाय जों खेगलायनानि जराया ताबुक आउन बागै आं जतनो रिक्वेस्ट खालायो दिनि अ जरावो जों चिनि साइतक लायदंलायो आंनि लगियो दङ चिनि सेन्ट्रेल वाइटिएफ नि जीएस चिनि ताकु क्रिपेस चिनि दलाय डिस्ट्रिक्ट नि तिप्रा मथानि भाइस प्रेसिडेन्ट चिनि बरमगोनां ताकु हिरनदेव बर्मा जों दिनैबो मानसा जराखै गोबां जागायावनो थांलायखा चिगन जागायाव जों थांलाय कक जाबलायखा अब हायकेनो चिनि दलाय डिस्ट्रिक्टआव गोबां युथ रकबाय तिप्रा मथा रकबाय चिनि टिडब्ल्यूएफ रकबाय जों जतबायनो गोरोंगै दङ ओंखाय जों ताबुक अबनो दलाय डिस्ट्रिक्टनि इंगै जों बोसोक जरा थांलाय मान जों जे थांनाय रकसि मासायतक लायनाय जों नंनि लगियो दंगो नरक चिनि लगियो दंगो बुबाग्रा चिनि लगियो दंगो जों बुबाग्रानि लगियो दंगो अ ककनन वान सुबि जों याप्रि मासेलायनाय हायाकै चिनि गोबानि बिरमान ताइ थागला जों एर मध्य नुखा जेमन आंगासो साना थांलिया हिंपानो नायदि गोबां मजराव जों नुखा थांनायाव बाहायनो चिनि बुखुक लाहेरि देव बर्मा आगरतला हाय काइसा शपिं मल थांगै लासि मंदि जागै बिनि लांमा आरिखा मियानि सालो बाहायनो जों नुखा चिनि ताकु तामसिंगां त्रिपुरा सुरजित त्रिपुरा न बाहायनो दुमासरानि चिनि हकु तैसानि बनि जिनि आजागाव परितितै
pori tutui kisa kamai khlai cinti prasara asuk ke kosto khai cholima dong nai ni di bo pori tongo pori nani bagi bo sak no ma ajiwo asuk ke ajiwi kosto khai bo exam rinani joraba आज मुफ्ती नि kaisa je rini surum to mani ajaga bo job khlai to mani part time job ajaga wo bono sak nangya khuk nangya ke bujak tokjak khlai kya social media o viral unkha haipano bobo hai action na jaga bo sung buskang ni salo nai nai ar hai ke chini buskang ni salo tebo soba kotor jeng mati khlai lai nai jeng nugui tongo o jaga o thangnai biswajit de bormano wahaino bui togui kibiri jakha Facebook live khlai lai bor publicly phai bui togui musuk wa tokno butui khei bui togui khlai abai kabang ma tongo chini priyangka ri ang soro pia ajagani jeng yokna ni kaisano lama chini thanchani choba chini thanchani choba kari ngkai chini mungsa kari chini thangnayo jeng nai ni 2018 o tabu 12 tariko tangri bubagrano jeng logi wi astabol mat kubulung khlai nai aboni karon nongkha oboje jeng tai satok tekto birmano kalai tong sinai da na aroni yakni yoknani musung abo chini tipra do faroni thanyo sanga question na khanya musung siu tabu boda sung kasak pupur kormo ke krang lai koilai dong lai ne tini jodi no chini dofa tini ajago chini tipra dofa ni boro bujak mani abo kuno kasak pupur kormo honi bujagya obukung nai bujagu pia jeng chini adhikar ni kokno sana thangpuru je onnai mani a onnai ni proti jeng je puru khorang tisakai onnai ni awas tisakai jengno kai bumuri jago sampradayik ni pia jeng sampradayik yable jeng chini satok tekto birman ni kokno si o birman ni kokno onnai ing tongmanno si jeng protibat khlai yble tai busuk jeng tiprasa bai tiprasa jeng kesak kufur kormo ni jeng bai jeng khaglai tonglai ni jeng bai jeng tai busuk divide khai tonglai lai sinai Fia bunyi besar ngangkai borok jengno diprasa ini nama ika satok tektok lai dong jengnoku sampradayik jengya cini borok sampradayik ya cini borok ngkai cini adhikar no tui kok sau aboni bagai paithak kok ano obono kasar namu sungai je faidi kasar kufur kormo ke kran hilayawai cini buskang ni coba jeng bubagrano logi hilai nai astabol matho thangai jeng jottono kebang kuk khai sigang ni sebono kebang kuk borok khlai jeng phunuguri nai dilli jora sini khorang sogoiteng jeng ngapuru saiman nai cini modi jini thanio buchini ok khorang sogoiteng je jeng tipra dofarok cini tipra sarok bubagrani bisingtei greater tipra len tanggei nang ok khorang sogoiteng hai chini modi ji bos to sai to bhaiyo bahno मैंने ये किया वो किया माने जागो तबो ये टिप्रा मथालु क्या हने वाना जाथों जों आ मेसेज रहना नांनाय जों आ मेसेज रहमानि बिसिंतै चिनि बसकांनि जवानो जों देबो कतरनि सागा कतर कुक खलाई जों तिसालायनाय चिनि आबा हायकेनो चिनि थांनायो लाहेरि बुखु लाहेरि लांमा आरि बाहायता आरि सितों चिनि थांनायो जों नुखा अंक चिनि मार्का सिं जमातिया संहाय बररक चिनि एसडीएम थांनाय रगो सुग्राम ते बरमा सं गोबां मा बाहाय चिनि बररक जागा बोथारजागु तकथारजागु सागनांगिया खुगनांगिया खलायजागु जखने माखाने थांखाय बेबसा बानिज्य खलायनानै थांगानखाय जों गोबां मा जागा नंगौ चिनि एडिसि एरियानि हाति रगो थाङैसे जों माने खनै मुखदों किसान थाङै फांनानि जाग्राबो पन्तसे आं मगलबाय थांनोगौ এইখানে না এখান থেকে সরো ওইখান থেকে সরো ওরা আসুনা নাকি এখানে না ওরা আসুনা নাকি ওরা আসুনা নাকি এখানে না ওরা আসুনা নাকি এখানে না হেনে হিনজাগৈ আসে কষ্ট খাই বলনি মুখতং তুবুই স্রাপসা ভালাই থানা নাই মানি জরাও পর্যন্ত স্রাপসা আসুবই ফানানি শান্তি মাইয়া আবনি বাগै आ खरांले साबति सासि नायबा आ खरांगै बुबाग्रानि बिसिंतै जों तिप्रा दफारो थानसा खै खरां माति सानाय आ थानसानि खरांनो जों देबो कक्लाय खलायनानि बागै जों जतनो थानसा तंगु हनै फुंनानि बागै फाइनाय 12 नभेम्बर 2022 थ हिन्दी सारा त्रिपुरा गनांगै जतनि जागानि फाइदमानि जागाव जों दलाय डिस्ट्रिक्टनि बहायनो आं एज ए दलाय डिस्ट्रिक्टनि इनचार्ज नै युथनि इनचार्ज नै आं जतनो कयनाय फाइदी नरकनि चिनी अधिकारनि कखनो जों तालांलाय बुबाग्रानो लगिलायै आस्था बोलो जों मातकुप्लुं खै परक सुबुंलायनाय जों थांलायनाय जों थांगै जों बकुना खाकसाफोरनो सुबुंलायनाय नै आं ककसा जतनानो बेले बेले हामबाय अरा आसुना नायखि इखाने ना उरा आसुना नायखि इखाने ना हेने हिनजागै आसे कष्ट खै बलनि मुखतों तुबै स्रापसा फालै थाना नायमानि जराव पर्यन्त स्रापसा आसुबै फानानि शान्ति माया आबनि बागै आ खरांले साबति सासि नायबा आ खरांगै बुबाग्रानि बिसिंतै जों तिप्रा दफारो
थानचा खै खरां माति सानाय आ थानचानि खरांनो जों डेभलप खालाय खालायनायनि बागै जों जतन थानचा दंगु होनै फुंनानि बागै फाइनाय 12 नभेम्बर 2022 थ हिन्दी सारा त्रिपुरा गनांगै जतनी जागानि फाइदमनि जागाव जों दलाइ डिस्ट्रिक्टनि बहायनो आं एज ए दलाइ डिस्ट्रिक्टनि इनचार्ज नि युथनि इनचार्ज नि आं जतन कयनाय फाइदि नरकनि चिनी अधिकारनि कखनो जों तालांलाय उबाग्रानो लगिलायै आस्था बोलो जों मात उपलुं खै परक सुबुंलायनाय जों थांलायनाय जों थांगै जों बकुना खाकसाफोरनो सुबुंलायनाय नै आं कक्सा जतननो बेले बेले हाम